खुलुमबाय बडलेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दासान्दि भारतनि राज्यसभानि धोनिसिन एमपिनि मुङानो जाहैबाय बान्डी साराधी। बिथाङा तेलेंगानानि आरो बिथांनि गासै धोना जाहैबाय 5,300 कोटी। आरो नैथियाव दङ राजिन्दर गुप्ता। बिथाङा आप राजनैतिक दलनि आम आदमी पार्टी। बिथांनि धोना जाहैबाय 5,053 कोटी। आरो थामथियाव दङ 2,558 कोटी धोनजों अभिषेक मनु सिंघवी। आरो जया बच्चननि धोनाबो खम नङा। बिथाङा ब्रैथियाव दङ 1,578 कोटी। बिथां जया बच्चना जाहैबाय अमिताभ बच्चननि बिसि। आरो बाथियाव दङ कपिल सिब्बाल। बिथांनि धोना जाहैबाय 608 कोटी। आरो बिजेडि नेता सन्तप्त मिश्रनि सम्पथिया गासै 595 कोटी। आरो आम आदमी पार्टीनि नेता सासेबाव बिथां बिक्रमजीत सिंह साहानीनि गासै सम्पथिया 498 कोटी।